ইউডিএফ পুরা দল হিসাবে নহয় তাৰমানে এই দৰং ওদালগুৰি ক্ষেত্ৰত ইউডিএফে আমাক সহায় কৰিব বুলি কৈছে। এইটো বিৰাট ভাল কথা আমি আদৰণি জনাইছোঁ আৰু ধন্যবাদ দিছোঁ। আমি ইউডিএফৰ যিমান নেতা কৰ্মী সকল আছে ইউপিএফ যিমানেই মিটিং নকৰক ইহঁতক কোনে বিশ্বাস কৰিব। আপোনালোকে চাওক ইমান সাহস আছে, ইহঁতে চেকটো ব্লাইণ্ড চেক দি পেলাই মহিলাসকলক ঠগাই আছে। ব্লেংক চেক চহী নটকা 25,000 কৰি চেক দিব, মানে পইচা দিব বুলি এইবিলাক 25,000 টকাৰ ব্লেংক চেক দিছে। এইটো আমি প্ৰমাণ আছে, মেলা দিছে মেলা জায়গাত। এনেকুৱা ঠগাৱা পাৰ্টিৰ লগত কোন যাব। जोंना माने सालबारिनि जे MCLA जय मुसाहारि बिथाङा जोंनि दोलाव जोगदान जाबाय। सासे MCLAयानो जुदि पार्टी सोलायोब्ला अब्ला बेखौ जों मिथियो जे BPF दोलोआव जेबो गैला। निश्चय बे BPF दोलोआ नैबे MP इलेक्शन बायनायनि उनावनो गोमालांसिगोन होननानै जोङो दा बुजिनो हायो। बबे सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनफ्लांखो बिबा ब्लेंक चेक? बेफोर बिराद उसुबिदा। बिनि सोमोन्दै जोबनाय फारसे सावरायहैगोन। बिनि सिगां राजु नार्जारि बिथांखौ टिकेट होयैयाव BJPनि BTCनि बिराद रल लाग्रा बिटिआर सरकाराव BJP एलायन्सनि मावफुं सोद्रोमा मानगोनां उरुप कुमार देनि आखाइ दं नामा? बेनि सोमोन्दै सावरायगोन। बिनि सिगां MCLAफोरा BPF गारनानै UPPआव हाबफैगासिनो दं। MP इलेक्शननि उनावनो BPFआ 0। बेनि सोमोन्दै सावरायगोन। स' दिनैनि भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन गाइस। हेलो एवरीवन, वान्स अगेन वेलकाम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। UPPनि दैदेनगिरि बिथांमोना जय मुसाहारि बिथाङा BPF दोलो गारनानै UPPआव हाबफैनायखौ लानानै बिथांमोना प्रसार खालामगासिनो दं। नाथाय बबे पलिटिकेल पार्टियाव पार्टि सोलायै बिथांमोना नुफेरखो? बेखौ लानानै एथ' इस्यु खालामनांगौ गैया। दिनै बिथांजों लोगोसे 3,000 जन सुबुंफोर थांबावदों। हायोब्ला बिथाङा गाबोन समफोर देखायबावदो 3,000 जन लांबावनाय UPPआव गावनि सापटार्सफोरखौ देखायबावदो। नाथाय बे 3,000आ थांनाय BPFआव गोबां समाव बाथौ खेराइ गेजेरावनो 2600, 2,000, 3,000 मेरला हाबफैदों। अब्ला बेफोर मा? सासे लिडारनाबो, सासे जेनेरेल सुबुंनाबो, सासे नों आं सुबुंनाबो बे भटआ एखेयानो भेलु। बेखायनो जोङो बांसिन भटार्सखौसो स्ट्रेस खालामनांगौ। दैदेनगिरिया थांगोन फैगोन जाबाय थागोन। दा बेजों लोगोसे जे बिथांमोना बुंबाय थायो BPFआ पृथ्वीराज नारायण देबमेशखौ पार्टिनि सुबुं नङाब्लाबो पेनेल लिस्टआव सोदों। बेवहाय दावराव दावसि सोमजिदों। नाथाय बिथांमोना एसेबां इन्टेलेक्सुवेलबा दिनै राजु नार्जारिखौ बिथांमोना मानो नाथ्रोदनानै दोनखो? बिथाङा दुखुजों खन्थाइ लिरनानै मानो फोरमायलायनो गोनां जाखो? एक्सुवेलि बिथांमोनाबो नाथ्रोददों। लोगोसे मेन राजु नार्जारि UPPनि जेनेरेल सेक्रेटारिखौ नाथ्रोदग्रा मेन रल लाग्राया जाहैबाय BJP। BJP टुक मेन रल टु एभयड राजु नार्जारि फ्रम कैंडिडेट लिस्ट। राइट, बियो उरुप कुमार दे बिथांजोंनो बै समाव हुइस राजु नार्जारि होननाय जादोंमोन। बेखौ लानानै राजु नार्जारिया नरेन्द्र मदिनिसिम बिथाङा मोनसे लेटार लिरदोंमोन। जायनि जाहोनाव जार कारणे उरुप कुमार दे राइजर असरत आहि पेलाय मिडियात आहि पेलाय कमा खजिबलगा हयसे। बेनि बदला हिसाबै बिथाङा माखासे खोथा सावरायनानै राजु नार्जारिनि टिकेटखौ होयैयाव मैखोम रल लादों। खारना जाहैबाय रिमट कन्ट्रल सरकार। BJPआ जेखौ थुयो बेखौसो मावो नालाय। जायनि थाखाय प्रमद बर'आ साननानैबाबो लुबैनानैबाबो फंबाय बादि मोजां मोननाय सासे नेताखौ जेबो बुंनो हायाखै। गाव गोसोबादि चुज खालामनो हायाखै। फैदों बिफानिफ्राय मामानिफ्रायसो फैदों अर्डारा। जाखिनि बिटिआरआव दा मावगासिनो दं बेखौ बिटिआरनि दैदेनगिरि बिथांमोना हास्थायनानैबो होबथानोबो हाया।
बिरुद्दै मावनोबो हाया खारन मामानिफ्राय फैनाय अर्डार बियो मामाया जेखौ बुङो बेसो नैबेयाव खाथि फैगोन रिमट कन्ट्रल बिनि थाखायनो याद कारणे राजु नार्जारी टिकेट पावार कारणे सेलेक्शन हुआ नाय बेफोर मा नोंथांमोना सानदो आरो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो बेजों लोगोसे हाग्रामा महिलारी बिथां सारा बुंदों आरो फोरमानबो दं होननानै बुंदों बबे बबे सेल्फ हेल्प ग्रुपनो बिथांमोना ब्लेंक चेक उइदाउट एनि सिगनेचार चेक इज भेलुलेस सिगनेचार गैयै चेक होनाया बेयो मोनसे जेबो खामानि गैया ब्लेंक चेक होदों होननानै बुंदों दा थारैनो आइजो माहारिनो सेल्फ हेल्प ग्रुपनो बिमा माहारिनो बिथांमोना ब्लेंक चेक होमारदोंब्ला बेनिफ्राय अयथासारसिन आरो माथो थाबावनो हागौ दा मा होनो रायजो राजाफ्रा दा फोरमान खालामलायबानो जाबाय बबे जायगायाव होदों सोर सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनफ्लांदों आरो बिथांमोना होदोंब्ला बिथांमोना सिखार लाथों आङो सानदोंमोन लाखपति बायदेव जे बे मोनसे आसनि बे आसनियाव जे मोनसे स्ट्रिक्ट रुल दं बे बिराद बेले बेजे अरजाला नाथाय नैबे 25+50 टटेल 75 सेल्फ हेल्प ग्रुपनो जायनाखि फैसा चेक रानगासिनो दं बेबो जि मोनसे नकलि बेखौ आं सानाखैमोन दा मोननैबो पार्टिनिफ्राय फोरमान होथों बिथांमोनाबो बबे सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनदों फोरमान होथों आरो जाय रानदों बिथांमोनाबो भुल जादों नामा बेखौ सिखार लाथों बेनो आरो लोगोसे दरं उदालगुरि कनस्टिटुवेन्सियावहाय लकसभा इलेक्सनाव बिजेपिआ दिलीप शइकियाखौ होदों बेनिफ्राय बिपिएफखौ एआइइउडिएफआ सापर्ट खालामगोन थारमाने बियो एलायन्स नङा बिपिएफजों एआइइउडिएफजों नाथाय बिथांमोना सापर्ट खालामदों मानो सापर्ट खालामदों बिजेपिनि माखासे डिक्टेटरशिप बिजेपिनि माखासे गाव गोसोबादि सोलिनाय बिजेपिनि माखासे जाथि जनगोष्ठीफोरनि बिरुद्धै खामानि मावनाय गावसोरनिल' खामानि मावनाय बिथांमोननि गोसोबादि सरकार सालायनायखौ सुखुयैनि बिथांमोननि बिरुद्धयै थांनो थाखाय हाग्रामाखौ सापर्ट खालामदों बिजेपिनि हेंथायै जुजिनो थाखाय हाग्रामाखौ सापर्ट खालामदों बेनि सायाव नोंथांमोना मा बुङो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय स' गोजोननाय थाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ